होबाय फोथार गेजेराव खामानि मावनायानो मजाखा फै नायलांदिनि ओइ हासार सुनो मोनदांना नोङो फार्स्टनिफ्राय जुरिजेनबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनिखायनो ससे होनाय जाबाय बे आंनि फागिन डेन्जारखासो आसला माथाम नांगौमोन दिनै फुथलु गंथामाव माथाम नांगौमोन सुथुलिया थाबथादों हाप्पाखौ मानै गोजौ मोनलांबाय जोंहाबो सानसै Kongres. बस्थायाव एसे सोदो बे गामलाजों दा मामाया हासार सोगासिनो नोंथांमोना नायदो गारियाव मा बुस्थु दं डेन्जार बुस्थु दं माथाममोन मासेया गलांबाय मोननाय आरो दा मिक्सार बेदर लायनो नागिरदों नैबेयो बिराद गियो एन्जरखौ ओरैबायदि हासारखौ एसेनो बुरजा सोबाय बस्थायाव मानोना रोगानो डिस्टार्ब जायोना बेखायनो एसेल' सोदों
बै नुहुरनाय फोथारावनो लांगोन गोजानानो जायो एसे फुंना खुवा नुदों केमेराया मोजाङै सापर्ट हायाखै इन्टन आंनो सारा टाइमया गाइस आबाद मावनानै जानोबा बेसे खस्थ' नोंथांमोना नाय आंबो सोलोंनो नायदों माबोरै मोनो दुब्लि गेजेराव नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ न'आवसो होना फैनांगोन भिडिअआ एसेयावनो जोबसिगोन मानोना आं बेलेग जायगायाव थांनो नागिरदों बेनि थाखायनो गुमैखौ हारसिं गालांबाय